BTC नि चिफ हाग्रामा सारा बर' रावजों सोलोंथाइ लानाय बर' साबजेक्टफोरखौ खोमाजोबनानै मोनसेल' दोननानै इंलिशनि जाजोबोब्ला साबसिन जागोन होननानै बुंनाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावलायबाय। दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन जोंनि BTC आव गोदान सरखार फैनायनिफ्राय मा आयेन खालामखो, मा बिथांखि फसंखो बेनिफिसारिफोरनि थाखाय नैबेखौ जोङो फंनैसो रायज्लायगोन। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकारा सलायबोदोंमोन। बै समावहाय बिदिनो जोंनि गोबां बर' लाइमोनफ्रा गामि सिंफ्राव रोंखोमानानै थायो। बैखौ नायनो थाखाय गासैबो BTC नि एलेखाफ्राव गामि सिं फुटबल बादायलायनाय होदोंमोन, जाहाथे लाइमोनफोरनि रोंगौथिया सिखोमानानै दोनजाया, बेखौहाय स्राङाव लाबोनो थाखाय। आरो बेनिफिसारिफोरनि थाखाय, गोजौ सोलोंथाइ लाग्राफोरनि थाखाय बिदिनो बड'फा सुपार 50, माइनाव सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, आइ सोरां बिथांखि बायदि माने सिस्टेम बानायबोदोंमोन। नाथाय दिनैहाय फैयै 5 बोसोरा जोबनानै थांबाय। प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकाराव फैफिननो हायाखिसै। दिनैहाय BPF मा सरकाराव फैफिनबाय। फैफिननानैहाय दिनै 7-8 माससो जाबाय सरकार दानानै। नाथाय सरकार हिसाबै जोङो जेबो नटिफिकेसन ओंखारनायखौहाय नुनो मोनाखै। बेनिफिसारिफोरनि थाखाय, लाइमोनफोरनि थाखाय, स्टुडेन्टफोरनि थाखाय जेबो गैया दिनैसिमबो। दा बेफोरखौ बुंनो थाखायथ' जोङो ससियेल मिडियायाव ओंखारबोयो। दा मानो बिथांमोना सिस्टेमजों फैनो हायाखै, सिस्टेम बानायनो हायाखै? मानोना सरकारानो BTC आव BJP सो जानानै दङसै। BJP आ जोंखौ सिगांनिफ्रायनो लासै नाख्रेबबोबाय थादोंमोन। BTC आव जायगा लानो हायाखैमोन। नै एबारला हाबाय आरो हाग्रामा सारनि आमोलावहाय। दा हाग्रामा सारा सोरबा हेमेन्ट, सोरबा सर्बानन्द सनवाल, BJP नि गिदिर मानसिफोरखौ आथिं हमबायनानै सिङाव लोगो जानानै BJP आ गावसिनि भटारफोरखौ BPF आव भट थुहोदों। आरो जोंनि 6 जनगोष्ठी आदिबासि सान्थालि कमिउनिटि बिथांमोनखौ ST होगोन होननानै थगायनाय सान्थालि बिदा फंबाय आरो मुस्लिम बिदा फंबाय बिथांमोनखौ थगायनानैहाय बिथांमोननिफ्राय भट लानानै BJP जों लोगोसे सरकार दाफिनदोंमोन। दा बिनिखायनो BTC आव BPF सरकार होननाय गैला। NDA सरकार माने BJP सरकार, माने BJP आ जोंनि BTC खौ दा सालायनानै दङ। अल इन्डियायावनो दिनैहाय BJP आ लकेल पलिटिकेल पार्टिफोरखौ फोजोबनो नाजागासिनो दङ। सिं हाजोबाखैसो। दाखालि थाङै बावैसो जोंना स्ट्रं सासे लिडार, अल इन्डियाखौनो आवाज थिखोग्रा पार्लामेन्टआव, बेनो जाहैबाय राघाब साड्डा। बिथाङा पान्जाबि, बिथाङा लकेल पलिटिकेल पार्टिनिमोन। दा बिथांखौ BJP दोलोआ सिगि सग' गावसिनि दोलोआवहाय लाबोनो हाबाय। दा बेफोरबायदिनो मोजां लिडारफोरखौहाय BJP आ सिगि सग' गावसिनि दोलोआव सोयैहाय लकेल पलिटिकेल पार्टिफोरखौहाय फोजोबस्रांबोनो नागिरदों सिङैहाय। दा राघाब साड्डाखौबो जेलाव दोनहरनो नागिरलाय, CM नि सिट जासिलाय, बेफोरबायदि खालामनानैहाय राघाब साड्डाखौबो BJP आवहाय लानानै फैबाय। दा बेखौ पान्जाबनि जाय देरहाहोहरदोंमोन रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोनलानानै दं। MP राघाब साड्डानि मुर्ति सावलागासिनो दायो। दा बेफोरबायदिनो BJP आ लासै लकेल पलिटिकेल पार्टिफोरखौहाय सिगि सग' खालामनानैहाय गावसिनाव सोगासिनो दं आरो लिडारफ्राखौहाय। दा नोंथांमोना जोंनावथ' गाज्रि कमेन्ट हरनो हागौ, राय हरनो हागौ। नाथाय नोंथांमोना बै कमेन्ट होग्राफ्रा गामियावल' लिडार, गोजौआव थांना नायहै, 7 दिन 8 दिनल' थानानै नायहै, थाबायफाखै, अब्लानो नोंथांमोना बुजिजोबगोन। बेनिखायनो जों रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ। जोंनो केन्डिडेटफोरखौहाय साफा गोदान जेनेरेसननि सोलायजोबनांसिगौ। दा बिथांमोना 2003 निफ्रायनो केन्डिडेट गायसनबोजादों आरो बिथांमोनानो दिनैसिमबो सालायगासिनो दं। नाथाय जोंनि गोदान जेनेरेसन दैदेननो गोरों, सालायनो गोरों गोबां लिडारफोर ओंखारबाय। बिथांमोननोबोथ' चान्स होदो। माला मोनगोन गोदान जेनेरेसना चान्सखौ? बे थानायानो थाबाय थागोन, बे खामायनायानो खामायबाय थागोन, बे जानायानो जाबाय थागोन, बे बुथुमबाय थागोन सम्पथिफोरखौ। नायहर जोंना हाग्रामा महिलारि सारनि बिसि सेवलि महिलारिनाव दा बेसेबां सम्पथि दं। बिसोरखि दा केन्डिडेट जानो समायबावोमोन नामा? अब्लाबो दाख्रायैहाय दा बिथांमोना केन्डिडेट मोनबाय।
बैफोरबायदि हाई प्रफाइलाव थांखानाय मानसिफ्रा गोरिब रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ बहा सुफुंनो हानो, बहा सुफुंगोन, बहा मावफुंगोन? बिसोरथ' फाथालाव थाहैगोन। आरो खोनानो मोन्दों पाब्लिक टयलेटआवबो हाबबावा होननानैहाय। दाख्लि बे लरेन्स इस्लारि सारनि समस्थियाव बिथांजों सौग्रावलायनाय जादों नालाय सानैजों, बिपिएफनिफ्राय सेवलि महिलारि, इउपिपिनिफ्राय लरेन्स इस्लारि सार मोनसे जायगायाव मिटिं खुंफैदोंमोन जाहैबाय चिफनि बिसि सेवलि महिलारि बायद'आ। दा बे रायजोफोरनि सिगाङावहाय बुंदोंमोन जाहैबाय लरेन्सआ मा मावदों नोंथांमोननि थाखै, बेफोरबायदि बुंदोंमोन जाहैबाय स्पेसावहाय। ओमफ्राय सानै साथामसो रायजोफ्रा गसंनानै बुंबाय जाहैदों बेखौहाय, मेडाम नों जि जायगायावहाय गसंनानै केम्पिं खालामदों बे कमिउनिटि हला लरेन्स लुनायसो होननानै बुंबाय जाहैदों। ओमफ्राय सिरि मोखां सोम नैदि जादों जाहैदों दाख्लैयो। गोजौ हाई प्रफाइलनि मानसिफोर बिथांमोना जोंनि गाहाय थाखोनि रायजोफोरनि गांनाय उखैनाय, साननाय हनाय, मा नांगौ मा नाङा बेफोरखौहाय जेबो खेल खालामनाय नङा देरहा गलाङोब्ला। बेनिखायनो जों बयबो रायजो राजायासो गावनो स्ट्रं जानांगौ, गावनो सांग्रां जाना फैनांगौ, गावनो सोलायबोनांगौ। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोना सैथो खोथा बुङोब्ला नंखाय बुंनायल' नुयो। बेनिखायनो नोंथांमोना गावनो थाबायनानै नाय, गावनो ओंखारनानै नाय, अब्लानो बुजिगोन नोंथांमोना। आस्थेयै अब्लानो साननाया नोंथांमोननि मेलेमाव, नोंथांमोननि गोसोआव हाबगोन। अब्लासो नंमारगौथ' सोलायनांसिगोन बेबायदि सानगोन नोंथांमोन। हाग्रामा सारनि खोथा, बर' सोलोंथाइखौ साबजेक्ट मोनसेल' दोननानै गासैखौबो बोखारजोबनानैहाय इंलिसनि दोनोब्ला साबसिन जायो। गावनि रावजों फरायनायखौनो माने खोमानानै लानोसै आरो जोंनि बर'आ। नैबेफोरबायदि नंखाय सानदोंब्ला खोनासं। सिर्फ हमारा बोरो मीडियम को इसमें पूरा सब्जेक्ट को बोरो मीडियम पढ़ के हम जो कॉम्पिटिटिव एग्ज़ाम देना है उसको हम कर नहीं पाएगा। इसलिए हम भी सोच रहे बोरो मीडियम एक सब्जेक्ट रहना है, बाकी इंग्लिश होने से बहुत अच्छा है। ओमफ्राय आं नैबे खोथाखौ खनले खनले बुंबाय थायो मोनफ्रोमबो भिडिअ'आवहाय। हेमेन्त बिश्व शर्माया जोंनि हाग्रामा सारखौ जेरैबो फिदिंनो हायो, मा खोथा बुङो बेखौनो औ होननानै मानियो, नंगौलाबो औ होनो, नङालाबो औ होनो, मावजागौ बायदिब्लाबो औ होनो, मावजाया बायदिब्लाबो औ होनो। बेनिखायनो हेमेन्त बिश्व शर्माया गासैखौबो रिसार्च खालामजोबनानैहाय हाग्रामा सारखौ देरहाहोफिननायनि प्लान खालामनानै देरहाहोदों। नाथाय प्रमद सारखौ बेबायदि फिदिंनो हाया। मावजायैखौ ओहो होनगोन, मावजानायखौ औ होनगोन। नैबायदि स्मार्ट मानसि प्रमद सारा। बेनिखायनो बेखौ दोनबाय थायोब्ला जानाय नङा। बर'फ्रा एकदमबारे सिगाङाव ओंखारलांथारगोन। दा गावथ' आसाम हिसाबैहाय आसामनि रायजो राजाफोरखौ खोथा होनाय मानि मावफुंनो हायाखै। दा जोंना प्रमद सारा गाव खोथा होनाय मानि मावफुंबोजोबनो हायोब्ला प्रमद सारनिफ्राय गाव गाहायाव बखिजागोन गावनि मानसिफोरजों। नैबेखौ नोजोर बोनानैहाय हाग्रामा सारखौ बेखौनो लाबोफिननांसिगोन होननानैहाय बि सरखारखौ, हाग्रामा सारखौ दिखोफिनदों आरो गावनि मानसि फाथायनानैब्लाबो। खोथाया सैथो आरो। बुंनांगौथ' गोबां दङ, आं इसेबां खोथा बुंला। रिजाल्टआ सफैथारबाय फैगौ 4 थारिखआवनो। नेदो बयबो। बेखिनिखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।